बयबो दिनै बिटिआर बाखि रायजोआ गोबां माने बे दिनखौ नेनानै दंमोन आरो स्पेसियेलि बाक्सा हिसाबै जों दा साब्रै जोङो लिड लागासिनो दङ। आं गाव 2200निबो गोजौआव आं लिड लादों बिपिएफखौ आरो सालबारिया लादों आरो कख्लाबारिया लादों आरो बागानपाराया लादों आरो बाखि बिजेपिआ मोनसेयाव सरि माने मोननैयाव बिपिएफआ बे समाव लिड लानानै दङ मथनगुरि आरो दिहिरा। किन्तु जेहेतु जोंना 7-8 राउन्ड 8था राउन्ड जागोन दिहिराया गतिके बे समाव गोबां चेन्ज आरो फैबावगोन आरो मुसलपुर समस्तियाबो बिदिनो 7 राउन्ड बागानपारायाबो 7 राउन्ड आरो कख्लाबारियाबो 7 राउन्ड मोनबा दा मोनब्रै अलरेडि कमप्लिट जाबाय मोनबाया रानिंआव दङ। आं आसा खालामो जोङो मोनब्रैयाव मोनब्रै सिटबो जोंनि बाक्सानिफ्राय जोङो ओंखारलांगोन आरो आसा खालामदों जों जि थांखि लादों 20निबो बारा जि भट मोननांगौ माने केन्डिडेट देरहानांगौ बेखिनिया जोंना साक्सेस जागोन होननानै आं बहुत आसाबादि आरो बे खोथाखौ बे बारनि जि इलेक्सन एकदम माने क्रुसियेल जों साननाय बायदि जेबो जायाखै माने फाइटफ्रा माने निक टु निक फाइट बबेहायबा दा बबेबा 20टा सोरबा 40टा खेबसे बिजेपिआ 100टायाव लिड लायो खेबसे इउपिपिएलआ 150 लिड लायो नैबेबायदि जालायगासिनो दङ। ओंखायनो बे बारनि जे माने फाइनाल जि माने गल बे गला रावहाबो बुरजा माने माबा लानानै जानाय नङा भट लानानै जानाय नङा। बेवहाय बुजियो बयबो स्वतन्त्र भाबै गावनि गोसोनि जि लुगैनाय बेखौहाय भट दान होनो हादों रायजोआ बिराद फ्रि माइन्डआव भट होदों बेखौ बुजिनो हायो। गणतन्त्रनि मोनसे नियम जों बयबो बेखौ मानिनानै सोलिनांगोन। आंबो दिनै जोबोद खुसि मुसलपुर आरो दिनै जोङो मोनब्रै अलरेडि दाहालागै जों मोनब्रै काउन्टिंनि उनावबो लिड लानानै दङ। नायबावनोसै 1-2 घन्टानि उनाव बेसेबां चेन्ज जायो बेखिनि खोथाया।